दहा आफा बोराइ बाथौ दिनै बोसोर गोदाननि मुङै दिनै 1430 बांला बैसाग 1 थारिख सनिबार बारायाव दिनै बाथौ हा गोथार दै गोथारजों लिरस्रांनानै लथानि दै गोथार सान्थि सारस्रांनानै दिनैनि गोथार फुं समाव बान्दोबा बाथौनि गेजेराव नों बिफानि मुङाव गय जरा फाथै जरा बावबाय आफा गासा आलारि जोंमा सावबाय। जोंनि नखरनि बिमा बिफा गथ' गथाय ज' जानानै जोंनि गोसो गोरबो बावबाय आफा गोसो गोथारै खुलुमनाय नाजावदे। नोंनो बाथौनि गिरि आफा नोंनो मुलुगनि गिरि आफा दाबो बाथौआबो बान्दोबा सिजौआबो गरंबा सिफुङाबो गुदुंबा थाइगिर बिखङाबो खंबा आफा नोंनि आसाराबो मोनबा। नै आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि नोंनो खैफोद आफोदनि गिरि आफा नोंनो माया मोन्थि नारिगिरि नोंनो रां रासि आफा नोंनो बारि गंथाम मैथा हाजि आफा नोंनो बोराइ बाथौ सोरजिगिरि नोंनो सोरजिदों खांदों बादों नोंनो फेदेरदों फोलावदों आफा नोंनो गेलेहोदों दैदेनदों नोंनो फोरोंदों आफा गियान होदों। जों मुनुसमाया सानस'नो हाया नोंनि सोरजिनाय आरजिनायखौ मिथिस' मोना मोनदांस' हाया आफा नोंनि माया मोनथिनायखौ। हे आफा जोंनो गियान हर आफा जोंनो गोहो हर लेखा फरा हाबा हुखायाव जेनिबो आनजादाव उथ्रिसारनो हानायनि गोहोखौ हर बे बोसोर गोदाननि मुङै आफा। सोरगो मोर्दो फाथाल बिगुमा नोंनो जादों रां रासि मैथा हाजि बारि गंथाम हा दै बार अख्रां नोंनो नबा राजा साननिगिरि सानजा बुहुमनिगिरि राजा आफा सोरजिगिरि बाथौ। सोरगोनि रग'खौ सोरगोआवनो फोजोबनांगोन फाथालनि रग'खौ फाथालावनो फोजोबनांगोन सानजा नारखे साहा नारखे खोला नारखे दाहाल जाथे थलार जाथे खालामनानै रग' बियादिखौ साद सुथुरखौ होबथानांगोन आफा बोराइ बाथौ। बे बोसोर गोदानावबो नों मोजाङै मोजां संसारखौ जालांनो हानाय गोहो बोलोखौ हरनांगोन आफा। दहाय आफा बोराइ बाथौ बे बोसोरावबो मोजाङै मोजां थांनानै थानाय गोहो बोलोखौ सारस्रि हरनांगोन।